Tinini Goria Terni Pandani Nokhang Borom Ganang Depsadon Jamatia Tayoro Paimanjak Penei O Am Chaini Angpayung Honorable MDC Shodagor Koloi Oro Paimanjak Penei Kabangma Boromni Bumung Khokahangke Designation Khokahangke Joranao 6-7 জন অলরেডি বুমুং খুবাইখা আংতে বুমুং খুগলাখা দङ जुनालनि চেয়ারম্যান दङ जेडिउ दङ तै जत फाइमानजा फैने रनानि खापांनि हामजागमा चिबाय तै खा काहामिया फारो आनि तै कैसा अबहाय गरिया तेर पुस चिनि मुंगिया गामि साब जुनालनि Odonia kamiwo hila toliwo songsa jagai tongo arobo ang naroyokra ano na singlai tongo jaga ang thangkangke se borok program chengnai oi cherai rok khonai rok masalai tongo rasablai tongo abon bagai phone pungma setha thakliya pha phaisidi hai nai to phano oro chini honorable CM Purno Chandra Jamatia sir finally kok tongmani bo phaimandi ani bagai angma phaika angbo phaina tongmani to phano bo phaika hake ang phaya phano chuk khamo tamni bawo 21 tarik chung obhaigeno date khailemani 21 tarik angna tongman se watini bagai angmaliya hake 23 tarik tini 23 tarik hake gila tolini mongia kamini obhaige chung program khaileme ekই দিনে দুইটা কাই থাঙ্গা হাঙ্কে বা দুইটা জায়গা না তাও পার্টিসিপেন্ট মা খাইনা আবন বাগি ডাকি অরর নরন ইয়াকারি মা থাংনাই তাকলাই তামনি বাগি আসে গরিয়া তের পালাই জাখা সিংহ চিনি সিগাং যতন কক সানাই রক সাবাইখা চিনি হুকুমো মুকুমনো जों Naragi simai angke cengti prasangai tamelap. Sini 184 জন raja tonglang man ini ciri kita menilap. Sini mosamung, sini palai mung, sini tong mung, sini kan mung, sini mani kogrong no cung judi mathangai naragi maya. Oti prasaro hengke kotok soroi thibai mano cung. Oh hao bacinan sini kuno adhikar kerui. Aboni bagai chung tabuk chung power of family ya golo chung sir ketuya chung dofana mathangnai bodol chung dofani siri sitini tongmung kamung chumung kok chini hukumo mukumo mathangnani lukurogno phiyomnani kok lui chungo haphanga phaimani chung abo inci chung abono success khainai bubagrani okogrojak aboni bagina takai chung 45 টা সাব জুনালো 45 লাখ রাং রহরে প্রত্যেকটা সাব জুনালো 1 লাখ রাং রহরে তিনি হুকুমো মুকুমো তাকমাথুন গরিয়ানি কালচার তাকমাথুন অকরা রগ্ন বরম রিমানি তাকমাথুন जों पालखे सालसा बिसिकातालनि जरावो ओ गरेयानि जरावो हारि बैसोनि चिमि सेना जरा बाया काताल मालाय मानि चामाय चामि मालाय मानि अक्रा चाक्रा कायसा थायो मालाय मानि ओ चिनि ट्रेडिशन ओ चिनि हुकुमो कालचार अबकमाय ता थांथो आबनि बागिनो महाराजानि ओ वान समung ओ गरिया तेर हिंगे गेनो हांनाय दंनाय हिने मतायरिने गरियाव खुलुमनाय अखगिया और जत गुबुननि धर्मनि चिनि ताखुक बुखुक रगबो और जों सिनि लायमानो चिनि कालचार न फुवारि मानो चिनि कग रगनो जों बिचार लायमानो ताखुक के बुखुक जों सिगां जों चिनि एडमिनिस्ट्रेटिव न जों रिफर्म खायजानो सायमानो ताबो 45 टा चिनि साब जुनाल 45 टा तंगमाया चिनि साब जुनाल जों ताय 12 टा साब जुनाल कताल खायजा जों ताय 3 टा जुनाल कताल खाये नरक आगे के जों अविभक्त चिनि अम्पि तुइदु सेसुआ तेन तुइ अमरो अविभक्त चिनि
साउथ जन नि बिसिङाव तंमानि से जों आबना कताल खागै ताबो गुमति जन खाइगा आयां नर्थ जन बाय निनि उनकोटि जन जों आलादा खाइ रेखा सिपाइ जलाबाय जों वे जन बाहायना आलादा खाइ रेखा अबहायके जों ताबो एडमिनिस्ट्रेटिव बाहायनो जों साजावै सिनि तिप्रा सारकनो तिप्रा माथा फाइमानि यागुलो बबाग्रानि जों पावरा फाइमानि यागुलो बाहायके जों रां किसानि बिसिङाव फाना बाहान बथै चिनि कालचार न रक्षा खाइमान आबनि बागै जों ताबो चातियाव लाई दं आबो चिमिया ताखौ के बुकुक सं नरक साइमानो पैसा खोपर हंगे डला सराङै थांगा पैथा कलो हंगे चालिता बारें थांगा अबाय गोबां मा बुमुं चिनि कक बरक बे बुमुं तमा रगनो बुमुं सलाइखा बुमुं सलाइबै जाखा अबाहाय रगनो चिंताबो बुमुं हायना हाय कक बरक बाय बुमुं सलाइ तुइ फाइफेरने बाहायनो जों वान्स जों अलरेडी नोटिफिकेशन रहका जों ताबो नरकनि कोनो कामी अमायके बुइनि कक फैबै सलाइ जागि तंके आ कामी रगने बुमुं सैदि अबुमुं तामंनाय नरक प्रपोज खाइदि चिनि जुनाल साब जुनाल चिनि विलेज कमिटि नि बिसिंति नरक रहरलायदि जों फाइमानि यागुलो ताखौ के बुकुक सं ताबक सं जरा 20 तारिखआव जों समाय तांमानि आं इएमओ समाय तांमानि एमडीसी सामुं तांमानि एक बছর काखा सोङै नायदि द फाचिनि एडीसी हाफांनि फाइजिंखै दफा फाइनेंशियल एसिस्टेंट माया दं हालाम मलसम काइपें रियां ओचय मोरासिं जत कलय जत दफानो जों फाइमानि उल जत पान्दानि बागैनो रायबालमा पान्दां थुन सेंग्रा पान्दां थुन गरिया पान्दां थुन जत हदानो जों केबनो खाजानि खाया केबनो फिकुं खाया जतनो जों फाइनेंशियल एसिस्टेंट होई आगेनि चिनि हुकुम मुकुम बरकनि निजेनि हुकुम मुकुमनो मथाङै नारनानि बागै जों बेलायखिनि चातियाव गई बरकनो जों फाइनेंशियल एसिस्टेंट बाहायनो जों रगा काइसा हदा फानो ताबो फानो बात करेको आबो चिमी बुया नरक साइमान खना केबो खा केबो नामलुसी अमाहाय खायै चिनि तिप्रा सारकनि हदा अक्रा रगनो दरम मानानि नै दै गोबां मा कक साओ 1000 के रिनाय बाता 2000 के रिनाय बाता नै ताबो पर्यन्त सेरि मैया जों चिनि हदा अक्रा रगनो मासा 5000 के बाता रि माने कय मा संखा नरक संगि नायदि 20 ता हदानो जों मासा 5000 के बातारै दङ चिनि जमातिया हदानि खरक नै हदा अक्रा रग 5000 के बाता मानो काइपेंनि हदा राय मानो रुपिनिनि राय मानो कलयनि राय मानो निनि बंचेरनि मानो रांखलनि मानो दालंनि मानो जतनो 20 ता हदा रगनो जों रां मासा 5000 के बाता रेखा जों ताबो सोगरा अबाहायके तंमुंनो जुदि 35 बছरनि सिगां अमहायके ओ एडीसी हाफां सामुं तांखांके नायनोले नरक दैमान भैया जागायाव चिनि जों ताबो तैरिनानि बागैबो प्रत्येकटा साबजुनाल 1 लाख खेताबो रां रह फैगा बो ताबो वाति फैना चेंगा हायपनो तुंमानि बागै दैसा दैमा हापं हाते रानै फांमानि बागै चिनि तिप्रा सारक दैमान थगिया आ जागारावो दैमाया तामा तंथन तिप्रा सारक हाय हनै जों जत चिनि साबजुनाल 45 टा साबजुनाल न जों ताय 1 लाख खाय ताय 45 लाख रां रहर फैगा जत साबजुनाल न चिनि तिप्रा सारक दैमान थया जागाव ओ 2 मास खरानि जराव दै नंबाय थोन हाय हनै राज्य सरकार बाय अरबेक स्पन्सर खायने नेतलां थांजागै दै गजारा याकार हरजाखा जों साका राज्य सरकार रिया हंगे ओ हाना हमजागै फैनाय महाराजा ओ दफाना मथाङै फैनाय महाराजा रिनाय एडीसी हाफां रिनाय जों रैखाथिनि चेरै रगनो जत स्कलारशिप बोइरियानो जों रिबायखा ताखौ के बुकुसं
जोंनो कौक रिमानी 200 ni simi sena jera chini bukhuk rogno 1000 khai rignai rinai nei gose mani pia rignai supply rinai rignai seri mandia bazara asai rignai sikri kha chung 45000 rignai phal phaidi chno homase kebo rignai supply ri phai simalia chung 5000 simansu sena ni sikang abon bagi sabani bukungo silai ne abotabo sopai baya khuni bagi norogno chung rignai bagi mai angoi tong takhoke bukukso শাক হামনে সেব সাপ নরক যতন সাইমানো এডিসো আগে হসপিটাল তংহনে সাই সিমায়া তিপ্রাসার এডিসো অপারেশন অংহনে সাই সিমায়া আং গোবিন্দবাড়ি সামনো সাইকার শেরমন आ जागा गाड़ी थांगे जागा 6 मास गाड़ी थांगो 6 मास गाड़ी थांगे आ जागाव थांगै डाक्टर प्लांगै रका रका रुजु ती फाय ताबो 3-4 जना भर्ती होंगा दंगो 5-6-7 तारिख एपोलो नि डाक्टर हेगाके चेन्नई नि बेल्लोर नि सार्जन कतर खायै साल थामार ओइ चंताबो 22 जनानो फ्री ऑफ कॉस्ट चंताबो ऑपरेशन सर्जिकल कैंप खाइ रे दं ताकुते बखक सं जे अब चिमिया फाइनाइ 30 तारिख नि बिसिङा चिनि गाड़ी फाइ दङो गाड़ी नि गाड़ी नि हॉस्पिटल गाड़ी उन जत सेप साप आ गाड़ी जे पारा थांगा आबोनो चेन्नई आबोनो दिल्ली हॉस्पिटल में जत डॉक्टर काहाम रक हैदराबाद दिल्ली चेन्नई बेंगालुरु तंगै बरो आचोगि नाहरै आ गाड़ी हाबै रुगि नाइजा खांके कैमरा बे बरो आरो निचि मिसि नाइने निनि रुगि तामो निनि थुई परीक्षा एक्सरे परीक्षा ईसीजी परीक्षा डायरेक्ट आरो से प्री नंगिनाय आरो निचि निनि डॉक्टर प्रेसक्रिप्शन थेनै 30 तारिख बिसिङे जों चालु खाइ दं ताकु तेबो अबहायगे चिन्ताबो चिनिते प्रासारनि बागै जों सामं तांलाय दं ताकु तेबो खबसं पक खुंगांगे आसुक बिसि गोबां रमै जों मोनामलायखा ताकु बाय ताकु गान्दारे कक सालाया दफा बाय दफा कक सालाया जों सिनें लायखा काग लायखा हाचा लायखा पॉलिटिक्स नि बुमङै तिप्रासा बुलायखा नक सक लायखा आ जरा ताबो रैखा ओ दफा न ससाना निसे माचाया न चारिना निसे न कुरुइना नगरिना निसे कक बाया याक बाय खाइनानि नांनाय ओ याक बायनो जों खाइ दं ताखौ केबो सं आबनि बगै अबाके अबंखा मालाय लायनायनि कायसा तेर नों बाय कक गाहाम सालायनानि तेर भाइदि आगे रगो अबाके साब जुनार लेभेल हिस्ट्री ओ ताबो सोगरा आसो गोबांमा पान्दा अबाके खाइजाया रां थांथौ चिनि किन्तु ओ दफा बाय दफा ताखु बाय ताखु हदा बाय हदा फाइदि मालाय लायदि कक चाबलायदि कक सादि जोंनोबो सादि नरक तामो नां जोंनोबो सादि नरक तामो सान जोंबाय आंबाय नोंबाय महाराजा बाय जों पाल के खरांथि सालायनो चिनि अबसि नांगौ चिनि जों अबसि खाइथाय दङ चिनि अबसि खाइजागनाय दङ आबरंनि बागैनो जों हर सार फुलाया ताखौ केबो दं चिनि महाराजाबो थुइया चिनि एडमिनिस्ट्रेटिभ रगाहायनो ताबुक आगिन हायंलिया ताबुक खिक्रग फुकुर जंमाय हर जंमाय हायनो बार सालाय सामं तांलाय मा दङ नरक नौखना फाइनाय सालो तेबो कक सालायनाय तेबो सामं गाहाम खायलायनाय फिया चिनि ओ हुकुमु जों खाथिउइ मानारगनाय जेकुनु मोले चिनि ओ हुकुमु न जों खाथि मानारगनाय चिनि गरियानोबो खाथि मानारगनाय चिनि तांबिति चिनि गरिया तंगैसे तिनि गरियानि सामं गरिया फाइनाय खा नै चिनि गरिया फाइनायनि सिगां जे चिनि दासिङो अख्रा अर संगां मयालनि चिनि जमतिया हदाने पान्चाय साइ सालांखा गरिया फाइनायनि सिगां प्रिपारेसन तयै चिनि कायसा कालचार रंगो चिनि कायसा हुकुमंगो गरिया आशीर्वाद दिनानि गरियानि लगे तंफरो बाहायके गरियानो तामो खायनायनि गरिया मोसामंनि खाम खरां खाना गाकेनो खापां सोरां साइ फाइमानि
oba herok oborok nongkha culture obo nongkha chini hukumu oborok tomuno kamai thang kangke tabo kabangma kami rogo bo ang kami rogo ang hendoi tong kolerok goria masana serenglia chini tuju rogo goria se masajaglia oro যন্ত্রণা পারাবো গরিয়া মাসাজাগলিয়া নিনি কালচার করে হিংকে নিনি সিনেমং করে তাখক নংওয়ান সকদি নিনি কালচারে নং ছেকমা খাংকে ইউ আর দ্য রেসপন্সিবল নং সি রেসপন্সিবল নং নাই थिनांगो गिटार कई रोजाबनाय अहायंगो गोबांमान दङो चंप्रें तामै रोजाबनाय नोंनाय तगै मांगलाक त्रिपुरा चिमिसि माननाय आबोनो जों खाथिना नांनाय सारिन्दा तामै रोजाबनाय त्रिपुरायाव चिमिसि माननाय चिनि देप्रासाराव रोजाबो आबोनो खाथिना नांनाय निनि गिटार सेटार आबाहेरक हायंनि निनि सेबो गोरों दङ ताइबो किन्तु चिनियाव जादो हिमालय किसानी यादो नै चंप्रें तामानि सदागर देव बर्मानि चंप्रें आबोनो साबो मानाय दं अबश्य चिनि हुकुमत आखोके बुकुसं चिनि जादुनि मायानि रेसाबमानि हय हिनलायमानि अबरक चिनि पियर हुकुमु मुकुमु अबक खातिना नांनाय एके ताखोके बुकुसं आसुं नंसिदन तिनिनि नरक कचां कचां के रेसाबलायदि मोसालायदि तंथगलायदि आनी तेकेसा आरो अदनिया गिला तलि वो बरक हायना आनो नासिंजाक आं थाङैसा आरो चातिमा सगिनाय आं फायुं अरनि एमडीसी सदागर कलय बहायनो थांनाय आनि लगे जों कनै थांगैसा आरो बहायनो प्रोग्राम तेंनाय आबानि बागै नाकारसानो नरकना नरकाय हरफंनो तंना मुसुमाने हायफानो आरो आनो बुद्रिनाय रग आनो नासिङि दङ आबानि बागै आं आरो माथांसिनाय हर काहाम हेपी गोरिया जतन काहाम दंबायदि खुलुमबायखा केन्द्र देवबर्मा कन्वेनर बेलाय केबिनि साथार नंबाय सिनि ओ तेनि फंडा काहाम के संसारै मानखा देवनो सुबानाय और जंत्रणा पारानि कलय खदानि कमिटि सं बरनो बेलाय के हामबाय देबि तिनि बनो सुबानाय सिनि भलन्टियार्स हायके व्हाइट एव सिनि यूथ बदल सलबो बेलाय के हामबाय ते तिनरो volunteer wi phai suwa phainai sini TWF haiko sini boroi siklaro belai ke kaham ke suba soroi manmani bangoi haiko sino suba soroi mane bangoi ang boronoba ani khani hamjangma